हास्ते विधानसभा चौंबारी नौ बुस्कांगो तोनै हापांगो तोंनाय बदल हायाकिबा बीजेपी बदलनि आदंरो 28 नं तेलियामुरा विधानसभा केन्द्रव चौंबारीनि कक आविमुंनि बागै बानारक कायलायै नायथथो ख्लाय कायसा गुथुमुं पान्दा ख्लायख्या जत बुत चौंबारी बुट हाबानक स्नामानि सामुं ताबुक पायरेरक अंगै तंबाख्या ताबुक बरक नक नक थांगै बायथांनि बदलनो क्राक ख्लायना बागै चौंबारीनि कक आवाय ख्लायै पायलेया अंलायजाक फियाबा ते खाकसा बखाक हास्तेनि केबेंनाय बदल अक्रा सीपीआईएम बदलनि कायसाफानो बुट हाबानक मकलक क्लायाखो हाबांगो तंनाय बदलक जेसुक चांगा ख्लायै बदलनि कक आवायरेरक आसुकनो सीपीआईएम बदलनि आदंरक फान बेलबानि नुकजागै तंगो हनै खाख्लायै तंमा नुकजाका थंरों खलानि बरर अमाहाय तंहालगो बुस्कांनि सालो याकसि बदल चौंबारीनि ओंखारि बुसुक जरातै बायथांनो कप्लाय ख्लायनानि फान अंगै मानो आबनो तैयै खामिथिक जागनाय तंगो याकसि बदलनि सिखाथायाव अमाहायनाव सुमुंथि साजाखा आबनो तैयै सीपीआईएम तेलेमुरा बखास्ते कमिटिनि तांफां मण्डलनि आदं सुबिर सेननि थानि सायमाना थांके बहाबांगो तंनाय रकनो माजरा बेरै बायथांनि मथानो केबेल स्नामैनो पायलेया अंजाक सुबिर सेन साका 2018 बिसिनि चौंबारी हाय ताबुक तंग हालक करै आजरावो याकसि बदलनि कक आवायमुंगो मुंसा कासुमुं करै फियाबा ताबुकनि हाबां याकसि बदलनि कक आवायमुंगो कासुबो बायथांनि बदलनि बुट हाबानक ताय कक आवायमुंनि कक सायमाना थांके सय किफिलमुं रैमानियानि बागैनो हाबांनि बदलनो सेजावै पायलेया अंगै तंगो हनै साका ঠিক আছে না তো আপনার বাড়িতে বয়স্ক লোক আসেনি তো আপনি তো ভাতা পাইতেন না বয়স্ক লোক নাই ঘর পাইবেন লেট্রিন পাইবেন এটি পাইবেন আচ্ছা